हेल' लोगोफोर बर' आर्ट टेक चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर दिनै आङो मानि सायाव सावरायगोन नोंसोर थाम्बनेलाव नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ। नोंगौ लोगोफोर आङो दा गोमानाय फटकखौ माबोरै लाबोफिननो हायो बिनि मोनसे भिडिअ लाबोबाय। दा आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। नोंथांमोना मानि सोरबा गोबाङानो मिन्थियो आरो गोबाङानो मिन्थिया। मानि जोङो जेसेबांखि गोबाव जोंहा 2 बोसोर 3 बोसोर जेसेबांखि गोबावनि फटकखौ जोङो मोनसे एप्सनि दारै लाबोफिननो हायो लोगोफोर। दा बे एप्सआ मा एप्स फैदों आं नोंसिनो मानि दिन्थिदिनि लोगोफोर जोंना अबे एप्सआ खामानि होगोन। दा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। दा भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आंनि मोनसे फिसा रिकुवेस्ट, नोंथांमोना जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो। फैदो बिदिब्ला आं दा बारा गोबाव खालामाजासे दा भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि लोगोफोर। जोङो गिबियावनो थांनांगोन गावनि प्ले स्ट'राव लोगोफोर। प्ले स्ट'रखौ अपेन होनानै जोङो बेयाव सार्च खालामनांगोन। जोङो नैबेहाय बेयाव सार्च खालामनांगोन जोङो फट' रिकभार होननाय लोगोफोर। दा मेन खोथाया बेसो लोगोफोर, जोंना फट' रिकभार होनोब्ला बिराद गोबां एप्स फैयो नै लोगोफोर। बिराद फट' रिकभार दङ। जोङो मानि नायबाबो नायख'नो हाया आरोखि ना फट' रिकभारखौ। जोङो दा बेहाय अबे बायदि एप्सआ खामानि होगोन जोङो बेखौसो नागिरनांगोन लोगोफोर। दानिया जोङो माबायदि एप्सखौ लायोब्ला जोङो मानि जोंनि डिलाइट जानाय फटकखौ मोनफिनगोन, जोंनि मानि गोमानाय फटकखौ जोङो मा एप्सनि गेजेरजों मोनफिनगोन लोगोफोर। जों दा बेखौसो नागिरनांगौ। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो, आं नोंसिनो मानि देखायनोसै जोङो दा अबे एप्सखौ डाउनलड खालामोब्ला गोमानाय फटकखौ मोनफिनगोन लोगोफोर। दा फैदो बिदिब्ला आं दा एप्सखौ नागिरलांबाय थानोसै, नायलांबाय थादो नोंथांमोना। लोगोफोर गोबाङानो मिन्थिया आरो गोबाङानो मिन्थिया। नै दा आङो एप्सखौ नागिरनानै मोनबाय नै लोगोफोर। नैबे एप्सआनो जाहैबाय जोंनि गोमानाय फटकखौ मोनफिनगोन आरो डाउनलड खालामनानै गेलारियाव सेभ खालामहोगोन। दा लोगोफोर बेखौ आङो अलरेडि इनस्टल खालामबाय। नोंथांमोनाबो जायफोर गोमानाय फटकखौ लाफिननो लुगैदों बा गोमानाय फटकखौ मोनफिननो लुगैदों बा नायफिननो लुगैदों, नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामदो। लोगोसे नोंथाङाबो गोमानाय फटक बा डिलाइट जानाय फटकखौ लाफिनदो लोगोफोर। नै दा आं बेखौ अपेनाव होबाय। नै लोगोफोर आंना मानि आं बेखौ डाउनलड इनस्टल खालामखांबाय। दा आं बेखौ अपेनाव होनानै देखायनोसै। नै लोगोफोर बिनि डाउनलडआ जाहैबाय 10 मिलियन आरो बिनि रेटिंआ जाहैबाय 3.7 लोगोफोर। फैदो बिदिब्ला दा बेखौ अपेन खालामना नायदिनि लोगोफोर बे एप्सआ मानि खामानि होगोन ना होआ लोगोफोर। दा आङो बेखौ अपेनाव होनोसै। नै दा अपेनाव क्लिक खालामबाय आङो। दा क्लिक खालामनाय लोगो लोगो बिदि नुजागोन लोगोफोर। दा बिदि नुजानानै एड देखायगोन। बे एडखौ जोङो मानि स्किप खालामना होनांगोन लोगोफोर। दा नै आं बे एडखौ स्किप खालामना होबाय। दा स्किप खालामना होनाय लोगो लोगो बेबायदि नुजाफिनबाय नै लोगोफोर। दा अबे बायदियाव क्लिक खालामनांगोन जोङो नैबे गोजौनि थाब टु स्केन, बे गोजौनि थाब टु स्केनाव जोङो क्लिक खालामबानो जोंना एड फैबावगोन नै लोगोफोर। मानि एडआ फैबाय थायो। बे एडखौबो जोङो स्किप खालामनांगोन, मानि दानना होनांगोन। नै लोगोफोर एड खालामनाय लोगो लोगो आंना नै अट'मेटिक लडिं जाबाय नै आरो अट'मेटिक फैजोब्बाय लोगोफोर। मानि स्केन खालामनाय लोगो लोगो गावनो अट'मेटिक फैजोब्बाय नै लोगोफोर। दा आङो मोनफिनजोब्बाय नै आंनि डिलाइट खालामनाय फटकफोरखौ आङो नुफिनजोब्बाय नै लोगोफोर। दा बे एप्सआ बिराद मोजां एप्स आरो बिराद मोजां खामानि होयो लोगोफोर। नोंथांमोनाबो जायफोर गोमानाय फटकखौ नायफिननो लुगैदों बा मोनफिननो लुगैदों, नोंथांमोनाबो बे एप्सखौ डाउनलड खालामनानै ला आरो नोंथांमोनाबो गेलारियाव सेभ खालामनानै लाफिन। नांगौ फटकआ जुदि डिलाइट जाफ्लांबायदोंब्ला सोरनाबाफोर लोगोफोर। नै दा आङो आंनि गोमानाय फटकखौ मोनफिनजोब्बाय नै लोगोफोर। दा नोंथांमोनाबो मिन्थिबाय जानो हागौ बे एप्सनि गेजेरजोंनो जोङो मानि फट' रिकभार खालामफिननो हायो लोगोफोर। नोंथांनि मबाइला जुदि फरमेट जाफ्लांबायदोंबा डिलाइट जाफ्लांबायदोंबा नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड लादो। लोगोसे गोमानाय फटकखौ नोंथाङाबो लाफिनदो नोंथांनि मबाइलाव लोगोफोर। दा आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला लोगोफोर। भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, शेयार खालामदो। लोगोफोरनो जेसे हायो शेयार खालामनानै होदो लोगोफोर। आं बिदिनो नोंसिनि गेजेराव गोदान गोदान भिडिअ लाबोनो नाजागोन आरो नोंसोरखौ हेल्पफुल खालामनो नाजागोन लोगोफोर। दा भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय। बाय बाय।